सोलायथायनि गोनांथार UPPLनि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसो दैदेनगिरिनि सिनायथि गुमा आरो सराइबिरमोननि ब्लकनिफ्राय 20,000निबो बांसिन सुबुंफोर जमा जादों आरो 3,000निबो बांसिन BPF कंग्रेस आरो AUDFनि मावथिफ्रा जोंनि इपिपिएलआव दिनै जगदान जागोन। जगदान जानानै दिनै जोंनि इपिपिएलनि नीति आदर्श लोगोसे प्रमद बर' सारनि दैदेननाय BPF सरकारनि सायाव बिश्वास फोथायनानै प्रमद बर' सारनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायखौ प्रमद बर' सारनि 1 लाखनिबो बांसिन न'खरनो हा होनायखौ प्रमद बर' सारनि अरुणोदय होनायखौ प्रमद बर' सारनि 2 लाखनिबो बांसिन न'खरनो न' होनायनि अनसाय बिथांखि गियान सोरां होनायनि आरो गोबां बेबायदि मोजां बिथांखि लानायनि मिशन बड'फा सुपार 50 मिशन लानायनि गासैखौबो बिसास खालामजानानै मोजां मोननानै दिनै 20,000निबो बांसिन मोननैल' समस्तिनिफ्राय सराइबिल आरो गुमा समस्तिनिफ्राय बाहाय ज' जादों आरो बेयाव गुबुन हान्जाखौ 0 खालामबाय दिनै गसाइगाव साब डिभिजननि सिङाव आरो गुबुन हान्जा गैला गुबैयै BPF हान्जाया जे गसाइगावआव गैला रोदा थोदा बुखुनानै गाहरजोबनाय जाबाय दिनैनि बे मेलानो फोरमान खालामबाय।